Para jauh dalam foto malam. Sa ayong tinioro Kanchanpur Police Station o naro bam tem thoni onge akyak mani bo ema phaimi abono sagradi sigang theba diarona ani thapa khak chang ya phayo khorang podi angke chontinio ba Kanchanpur Police ma phaiman karam khe jo mon poi returning group ro 23 तारिख 8 मार्च 2011 चे chung aboro chung returning ro chung settlement man kya process chung sa action biplop kumar satumpo chung memorandum submit kya po abon khe chung aro wa tini baikhe prai din bosor chung aro tongha tungye chung no fulfill chung no सरकार के डिमार्केशन थेरिमो एजुकेशन हो ब्रह्मा फाया ब्रह्मा तहा केहा विश्वजित देवमा ने फाइए आरो तिनि मन पे नन से रिटर्निंग ग्रुप नि जतो फैमिली तंगनाय रना बुं तोय रिनाय कारेन्ट रिनाय स्कुल रिनाय आर के बुं बाजार कायना हे 2 नम्बर काउ साये जाते आबरो तिनि ब्रक न बिब्रांत केहा के आबो खेमन बये जों तिनियो र कांचनपुर पीएसओ फाये बिन बये चु एफआईआर माखे जाते बिनी सुख दुख देवहा बिनी मा व्यवस्था उनाय चु सरकार न एफआईआर दिहा अच्छा बाजार काइमी स्कुल रो कुसने रिटर्निंग ग्रुप नि कमिटी नि पखौया बाजार काइमी मोले काइ फिम दे बोला बाजार काइमी मो चु जे नोहा यूट्यूब रो जे सारो म कुनो बाजार काइ मनि आरो प्रमाण क्रय नेशनल हाईवे नि जे कांटेक्ट दारो वाये आबो ब्राउन नि रिटर्निंग को मो जागा वो हास लुंगे खेमो आबनो से बुंखे आं बिसोदि वाइरमी रो बाजार काइना हिए माइलिस लानि चोमि बुं आरो बया चुंबदेन माब्रो न चुं नाइमाया तिनि नन एफसी रिटर्निंग ग्रुप रो बो कारण बो से तिनियो कांचनपुर पीसो फायो चुं बिनिमुओ केहा लेखा मारि फायो अच्छा tinioro एफआईआर खेनि फाइटिंयो एफआईआर खेटिंयो abunole ro proseso ni doyole kmaja maso breke respond mai hala chung एफआईआर खेमन लेखा जखन रिपुआ chung रनि बरबाव बाय सालायहा सालायमन बियो बिनि बा बायोडाटा तु chung सोइरि हा ब्राव chung आसा सिमके chung बब्रो न जे इरानाय आरो हिनो र बरबाबु चंके chung आसा सिहा अच्छा बरोबो जे स्कुल खे ओ मोले बो यारुं पारा जे स्कुल खे मोले बोने लेखा पत्र र मा इंसान जरा बो इंसान जरा बेके बन पेसा बुङाबो यारुं पारा वो स्कुल खेमि हिमो माखे बिनि 101 ता एनजीओ तंगि साउसका केबो जे जोंनो प्रेक्टिकल बु बिनि आव स्कुल नि बा बिनि केहा डकुमेन्ट तं हाख्रि देउ हाखिए बुलाये साये तिन ब्रनके एडमिशन खेरमा से रां साये 2 नम्बर काउ साये स्कुल के बुति पर्यन्त फंगिया आबोखे खेसे बुं तिन ब्रन बिब्रांत खेमसे आरो कुनो बिनि स्कुल खेरमा बा बिनतियो अलरेडी महालेखा प्रुफ चुनुया आरो वे चुखा बुखा थिया अच्छा बुं अतो र बाउरि म तो हिमले तिनि जरा तंग अतो बाउरि मि मफो चुं सुंख्रुए नाहा एलाकाबासिनो फ जे आबो अतो चारखान बुंरो मन पय रिटर्निंग ग्रुप नि जे आबो 0.0 बा हिममा आबो फ चुं आरो नि जे लीडरशिप न फ सुंनायनि बाजार नि जे बचा लवे चा तंने अतो रुनो से बुं बारा रिए तुइनांये स्का बारा रितेनांये आरो ब्रेम के बाचारिए नाउ देखे काउ सुरिए मीडिया नि बिस्काउ खेये चाबी रोया पाए ए बिसोदि अतो बा म हे खेसे बुं खेरियो आके आबोनि मूल डिटेल्स फ चुसुहा के बय बुंबा अतो बा भिमदे बा फिया दे हे फ चुपा जस्टिफाइड खेनाय मन निसियोके बर' कांचनपुरनि शोरूम नि बाग्रा थांखा ये आरो मन पे फ सायहा ब बिसोजित चार खान अतो बा उमले काउफिसे एकमात्र आबो जे चार खान बुंबा निमनि ले खाले रिउ रां माया आके न ब्र फ चुंगुं नायदि जत एलाका बासिबो चुंथो ब जे चुं सामन खरां बाय न जे सु कम्पानी फंथो बानु गेरिस्टर फंथो नि गारिनि शोरूम फंथो रां मायाके बुक्ति गारिनि शोरूम बाग्रा नाय के बुंबा रां से लाबो रां से रिया डकुमेन्ट महारि म बायला आमे रिया हे आबो शोरूम नि बाग्रा बो सामनाव जनगन्ति केबो आं अतो रिनायते नेक्स्ट वासु तावो कि आं चार खान दिग्राहा चिनि का काउ चाय मुखे
কাঞ্জানপুর এলাকাবাসী ন বা সারা ত্রিপুরাবাসী ন চিনি কাউকে মুখে আরছে বং ডক্টরে বিশ্বজিৎ অংফিনাং फ ब नन एसे रिटार्निं ग्रुप मनमनपुर रिग्रुपिं जे खेम ब चुं आरो अलरेडी चिनि प्रूफ लेखा सके चुं आबनो नाये डिमार्केशन खेमनो खेये चुं केहा आबरो चिनि पोस्टर काय हासका अब पोस्टर काय मनि सियो बिस गांव बिश्वजित देबरमानफो आं सावो चेलेंज के सावो आबम सियो नुं बदिखेन मा कामता तंथोयो डॉक्टर बिश्वजित नफो चुं बुनो बकप जायो ना मीडिया माध्यमेव ये बुं क्या आंटी के बुं 5,000 फलाने 6,000 फलाने 10,000 फलाने 15,000 फलाने अपनी के खेये बुं आरो चिनि ब्रुक न विभ्रांत खेये माचे मानिया तंग पाइथियो आखे बुं रां कालेक्शन खेये 2 नम्बरी काउ साये बुं बदिं खेये खेउ बुं अच्छा बो कांचनपुर एरिया सा जना रखला हनो बो देखे बुंलामो बुंलामो तो चुनो मेक्सिमा आसिब्ला हम बुसायाके अब तो चुं सठिक चुं सुंख्रुय नायके माइनाय नाय इखे लास्ट काउ दो आरो तावबो बांमनो साले सापाय तहा आरो चुं आबनो इसा जना काहा अब तो चुं ताव ग्रुप ले तिखलेले साले सारि मेखौ चुं आबले चुं सुंख्रुय नायके चुं नेक्स्ट बल सामे बुंतरो एरियान ब्रुक बुंया इखे बुंनरो तुइथे ये जागारि तने रले स्पोर्ट्स बटलाय अब तुई थे जागारी तुंगनाय रोला चुं ताव मेंशन के बु गाव गथे एजम पिनो चुं जे बु प्रेस मीट खेमनि 20 गांव जे बाचा तुमनो आबले अखंड मास्टर नो केहानो वो आखे ते केहा खेबु बालानो चु दि दुइ न हामदि आंनो केहानो वो आखे ते केहा खेबु आरो वो सिरेन केहानो नो वो ब्राखु थामखु बिनो सब समय बुं अब तो बके बा जेमेमो स्कूल तामी हे प्रेस मीट के अब ब्राखु थामखु बिनो लेनो उचु अच्छा बो निमसियो न बुनो तैथे तोनै रफनो जाया ममिन के केहा फ्रॉड खे तमबा बां मानो 18,000 लावो रिया इनके बुंथोंथे थां काउसंके गुंडा बाहिनी रहियो उचो मीडिया रनो फ अब निमसियो बिनि लगे रुपे तोनै रनो जे बनो बदिके सामु हामया तांथि पाल रिसिं तोनै रनोले ब्रानि साकाले महापता अनजरा फ एक्शन ला मक्रि खदे अब चुं तावन जे तिनियन चेनो चुं बरो जे पुलिस स्टेशन चुं लेखारि पेहा बनि लगे जे बुनो डिटेल्स बिन बायु जाता रहा बुनो जदि से केस जदि से ला जाचाय के बुनो तिखु लामे के अब ब्राउनि ब पांडले माउने मासने आबले जे प्रशासन न दायित्व ना इनके ब्रो मांगा yung tere keha kausum chumo ke abo nimsio tere keha last question lai thanai social media ro keha jemomo थीराव न एक्सपेयर न डेट पाइ थमो न बारे रिए फानाय हा हिंखे तिनियो ब्रोक न कॉफी साये 500 नमनो 10-15,000 20,000 लानाय हा बुंफो न साउ साउ डॉक्टर हियो बेबे माने डॉक्टरेट केम देसिया सुसान रियां हा बुनो फनो पाल नु सिंबि तमबा आबनो तेले नां खमा चंग अब के आरसे बुंखे बुतमके मीटिंग आसराव तो बुंखे ब उ तनि मानथि अब रबल ति फाइमान थि आबदे रखो के बुनो फ चों बाहे रे वाइनेले सोशल मीडिया मनो आरो इफ बेसि बा के बुंबाय पातुंनायले अब ता जे सामो प्रेस मीट रनो मोले अब ब्राउन नो के बुंफोनो जरि तो चों सियो अब बिन मुखे सासन रायगा मम्मी के बको बस अब लाइ थानाय चवारा थां न्यूज लाब ओ डॉक्टर बिश्वजित ने तै खाइ थानाय स्कूटी बाय बंग तो मम जतसु हायारो मनि मन पयो माचे मानिया तै पेन तो माने खिं लाइतुं अंगनै मानो बिश्वजित देबरमा बुं के आं डॉक्टर इसे आइनि पिछने एनजिओ 102 खान गाव ओइ साये आरो तिनि ब्लक नो फिये जामो आबो जुं ब्लक नो जुं फ्लकनाय तिनि जुं नो मीडिया नाथाय आबो ब्लक बे थुबि मासानाय आसु हजार मारियो आसु लाख मारियो हेम मासानाय जुं लं तो जामो बाय तुइसिमानिया तुइसान तुइसिनिमा तुमराव आखोन मा बैसा आरो फिजा तंखिबा आरो मी जारा आरो जरित तनिमा बो जुं पुलिस एफआईआर खेफायहा बोनि खेफाय परे जुं नायनाय रनो बुक्ति लामा थांनाय बुक्ति लामा ब्रावनो जुं थामैनाय बा मा खेदे जुआबनो जुं चिनि हकरा जंयै दं बुनो ब्रावनो आनि बोनि ता खेथौ नां तिनियो माइ सेने के स्पोर्ट्स प र ना उमथनि रो जुं माइ सेने के जि रिटानि नलेज सेक्रेटारि जेनेरेल सेक्रेटारि आके केसीआर आके चिनि मेम्बार खाकचा चिनि